Welcome to live chat. Reminder to guide your privacy. Comment fैयासै नामालाय बारा आंनियालाय Arby, hi dear, hi, welcome, मेरे LB में. CD, hello sister, hello, like done, thank you. Like होनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो आरबि? मा ओंख्रि जानाय? फांखाया गाज्रि जाना होबाय गोलोमनायावनो सान्थियानो गैया. दे सिडि आगै लाइक होदो दे. Whatever your sister. आं रोङा इंग्लिशनि आं नोंसोरबायदि इंग्लिश रोङाना आं जाम्बिसो. आं इंग्लिश रोङा. बडरमि गेमिं हेलो आबो हेलो आगै हेलो वेलकाम बोरमा फ्राय दालि रुथि टमेट' साकनि पापरसोमोन बा गोथाव दे होबाय आब' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय नों मा होनामोन बैयो आं इंग्लिश रोङा खोन्था मनिस हाय डार्लिंनो हाय वेलकाम आंनि एलबियाव वेलकाम दे दिनै मोखां नुजानो होननानै मोखां नुजाना फैबाय दे गोलोमनायासो हामलिया ओमफ्राय फांखायानो ना गाज्रि जाब्रबना होबायना मामुनि बसुमतारी फैबाय जोंहा गैया हेलो लाइक डान हेलो लाइक डानलायनो हेलो हाय आगै हाय मनिस हु आर यू फ्रम आसाम से मोनिस मेरे एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज और चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज आब' मा ओंख्रि जाखो ओंख्रिया दहैनि सेम ना बिदै आरो माबा एवदों आरो ना दाउ बयलार एवदों ब्रयलार ना मा होनो बेदि आरो जाखांबाय नामा औ जाखा लोंखांसो फैखायो आङो बड'लेण्ड आर्मि लोगो खालामदो फैदोनो लोगो खालामनोनो बड'लेण्ड आर्मिजों I speak only English. I speak English. सालायथारदों बबेबा language please talk to me English. No, आं रोङा English. मा ओंख्रि नै ओंख्रियाथ' खिथाखाबाय आगै ए होनदों आमाया गैया आमाया वेलकाम नमस्कार लाइक डान थेंक इउ निउ क्राम गोमबोरसो हेल' दिनैसो थांखांलायबाय आबै मा ओंख्रि जाना फैलायखो फिसौ आबौ होननायसै ओमफ्राय निउ काम ओइ दायदिसे अनुपमानियावहाय ओइ दायदि दंनो लोगो जालायबानो जाबाय आरोना दे बड' आर्मि आंजों लोगो जादोनो सिडि लिंहरदों हनै मावनिया दे लोगोफोर गोदान दंबा फैलायदोनो आमायाजों लोगो जा आमायाजों सिडि जि खाम सिडि बुलाया है आपको आमाया ने सिडि नोंखौ लिंहरदों आमाया ब्लगा सरि आमाया नहीं अनुपमा ब्लग इसको अनुपमा को ही आमाया बोल रही मैं बाजे लाइक डान थेंक इउ प्रमोद आगै खनसे होफिनलाय बिराद मोजां खोनादोंमोन आबै मा खनसे होनफिन माख' आबौ आबौ नेदा मोजां खोनादों र' अनुपमा निउ काम बुलाया है आब' नोंसा साबैसे जायो जोंनियाहाय आंनि बिहाव बिखुनजो आंनि बोराय आंनि फिसाजो आंनि फिसाला सयजन जायो ओमफ्राय बड' आर्मि आगै फैदो लोगो जानोसै नो हनै खालामलायनोसै होनदों ओमफ्राय आरबिया मा होनदों निउ काम प्लिज एभ्रिवान अनुपमा मैं वीडियो में कमेंट कर अनुपमा मैं वीडियो में कमेंट को दो मैं बैक कर दूंगा
अनुपमा बोला है आपको सीधी ने, सीधी की घर में जाके उसका वीडियो में कमेंट करके आना बोला है अनुपमा। मा ओंख्रि जाखोबा जायनो जोंहा सोरगोयारिया अफिसियेला ओंख्रिया जाहैबाय आगै जोंना ना दहैनि ना बिदै आरो दाउ बयलार एवनायहाय। निउ काम उइथ 8 आइडि से ज्योति बडलेण्ड गेमिं होनदों ज्योति स्वरूप। हाय हाय वेलकम ज्योति, मेरे एलबी में आने के लिए थैंक यू। मेरे एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए और सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज ज्योति। निजम ऑफिशियल हाय नै हाय मनु खावब्ली ब्लिका यू आर सो ब्यूटीफुल थैंक यू ज्योति आइए प्लीज अभी रिटर्न करूंगी बोला है। सीडी फैमिली कमेंट मी गावदां सना आंहा दिनै दासोलै दासो फैखादों आंबो बावाखै। वेयर लिभ आसाम से हूँ मैं। आबौ होनाखौ खनसे होनबावलाय हाद जावले होनजायो आबौ जावले बिदि होनजायो नङाना। नोङो आंनि माबाखौ ब्लुखौ लाना खारदोंना गथ'। नै आंना सालमाय जादों नै नैबावबो जादोंमोन गाबाय आरो नैबो जादों नै सिनायोना नै इयावहाय जादों नै। जयती you are so hot madam खथाय हट होनदो थान्दासे। हेल' मा होनो सोमदोन जोहोलाव ब्रह्म फार्स्ट टाइम गोनहाय आंनाव। सोमदोन जोहोलाव ब्रह्म वेलकाम आगै, आंनि एलबिखौ लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो आगै आरो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामना होबानो जाबाय दे। आरो बेग नामफिनगौबा आंनियाव कमेन्ट लिरना गालां दे सोमदोन आगै। बिरदाव ओरै जाखोबा नै आंनाबो बडि दङ दे नै नोंसिनाल' गैया। मामुनि आब' थाथ'दो दे आगै दे। निउ काम 8 आइडि से बोला ज्योति हु आर यू लिविं मैडम आसाम से हूँ ब्लू होदो दे अके दे दिया। बिरदाव मामुनि मा ओंखि होनदों मामुनि ओंख्रि मा जादों मानो लाइभ होआखै होनदों मामुनिखौ। जयति शोइंग योर फुल वीडियो थैंक यू ज्योति मे बी बाद में आपको सपोर्ट कर दूंगी बाद में। दिनै गावदांदां आंनि मबाइल स्क्रिनाव थालायलायगोलै नोंगौ हामदोंनो हामदोंसो होनदों नांगौ लावथि नांगौ नोंनो हरदों आनै दसेनो आबै होनो दसेनो आनै होनो बेखौ लावथि लानो थांबाथारसाहां। अनुपमा ने बुलाया है आफाया आंनो मबाइलखौनो हैलालै दावदों सना मानो मबाइल होला जाखो। इउ आर आइस सो बिउटिफुल थैंक यू। मेगनालायनो साफा मोजांलायनो। सोरगोयारि निउ काम मी प्लीज बोला है सोरगोयारि लाइक डान थैंक यू सोमदोन जोहोलाव सापर्ट खा आंबो सापर्ट खा बायदि मोनदों दे दा थै आं नोंना गांजेमानिसो आंनिया सोरगोयारि लोगो खालामदो दे होनदों फुङाव सिखारनानै दाउखि सिलिंखौ फुननानै लाबोै होनदों अमा नोंहा फुननानै नायग्रो। निउ फ्रेन्ड खामलाय एथ' दिनै सहायनो बिथाव मा होनदों आंथ' दिनै सहायनो हायासै नोंखौ नुना मासे मोजां नोंनो
मोजां नङा माथो दा अबाव एरखां मोजां नुदों आंखौलाय मोजाङानो नङा नै मोजां नुदों मोजां नङा मा आरो सालमाय जाजोबदोंसो नै आंहा नै सालमाय जादों नै आरो जेबो देलायाखै आङो सालमाय जाजोबदोंसो आंहा ओरैनोबा नै थांजोबबाय नोंसिनि थाखायनो कमेन्ट आंहा सरगुवारि खालामबाय प्लिज भिडिअ नायना बेक खालामदो होनदों एक्सट्रा आइडि दङब्ला सापर्ट होलायदो नै नोंनो हरनांगौ अन्था थोनबाबो मानिया नों मनजिला भिलेज लाइफ भिडिअ मनु नोंखौ रागा जोंबाय आं खिन्थु गुलु मुलु 10 लाइक कर दिया है दीदी थैंक यू मंजिला मेरे को सपोर्ट करने के लिए थैंक यू बिरदाव आयु हामदों ना उल्टा फाल्टा माबा लेवरा फिथिंगासिनो दं आरो बियो सोमदोन लोगो जादोनो अयनोहाय हामदों होननाया र' नोंसोरखौ बड' हासान केमन आसेन ना मा होनखो एसामिस लिखा है ना उसको मैं नहीं पढ़ सकती मतलब मुझे नहीं आता है दां सोर बेलाय दसेनो आबै जाग्राया थियाटारनि बायदिसो मोनबाय खोमा अहाय मा ओइलाय गोमबोर सोमदोन जोहोलाव सिडि फेमिलि अके होनदों 11 लाइक दोन थेंक इउ एमडि बड' बादल ना बादल एमडि बादल हासेन ना मा जाखोलाय कमेन्टखौबो मोजां सिनाया आयदा आथिङा साबाय थेंक इउ एमडि बादल मंजिला न्यू फ्रेंड कितनी आईडी है बोलो अनुपमा के पास 8 आईडी है बैक ले लो बुगालिलि जा मोजां खानो मटिटिसो आङो बानो हागोन नोंसोरखौ सिडि फेमिलि थेंक इउ आं बेक खालामगासिनो खालामगोन अके होनदों सोरगिरि लोगो खालामदो दे प्लिज रिटार्न खालामहरदो दे चेक होनदों बोरो गिनायलां आबै दाउखुमै गिबाय आरो नों आंबो गुंग्राय गबायलायदों थादों गुंग्राय गबाय थादों आंनाबो गुंग्राय गदों आंनाबो गगा मोनदों दे नै बेलाय हाय बुरिफोरनो कौन से एंगल में बुरी देखा मेरे को मतलब नङा ओरैसो दा मद' आगै हाय जावैसो सना मंजिला ने बोला दीदी खुश जॉइन करा दो ओ मंजिला से जो फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाओ पहन दिया गया है मेरा हमारे एलबी में थैंक यू मेरी एलबी में थैंक यू आने के लिए पेंडी मंजिला के साथ फ्रेंड हो जाए नहीं तो सीडी फैमिली मंजिला के साथ फ्रेंड हो जाए कौन मंजिला के साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड बन जाए पक्का रिटर्न करेगा आप लोगों को और वीडियो भी वॉच करते हैं सोमदोन आंनि भिडिअ कमेन्ट खालामना दोन दे आं भिडिअ नायना बेक हरगोननो सोमदोन हनै मद' लोगो जादो खालाम हरदो दे होनदों सिडि फेमिलि लोगो खालामबाय आंदों बाजानो बिहाव फन हरदों आंखौ बानो हायो नों हाया जाबाय फिसौखौनो सोदोम कमेन्टस खालामदोंना होनदों केसे गगोनदों नों किसो गगोनदां नों होनदों गवा बानो हायो आं रे दीदी हिंदी में बोलो ना हिंदी में ओके मुझे हिंदी अच्छी तरह से नहीं आता है मतलब टूटा फूटा जो भी बोलता है टूटा फूटा बोलता है लाब्रा बोलता है हम लेवल होनखानानै आरबी एंटारटेनमेंट यूट्यूब नोंखौ आं सापर्ट खालामखानायसो अके होनदों कमेन्ट खालामना दोनबाय होनदों बिरदाव थोर आंना गवालै होनदों आंना गदों
मा अखि बुरिफोर सना होनदों मा जावैसो सोरगोआरि ओके हमको भी कर दो ये कौन है मौसुमि बिजोंबो लोगो जादो गोदान बेबो मैया दाख्लैसो खुलिनाय बयबो लोगो जादो बेबो बेक हरफिनगोन नोंसोरनो साथ साथ रिटर्न करूंगी फुल वॉश के साथ मंजिला आप भी कर सकती है करो आप भी फ्रेंड हो जाओ सोदोम दे खालामदो दे होनदों मौसुमि लोगो खालामदो होनदों दे आंबो खालामगोन मौसुमि बि नोंजों आरबिजों लोगो खालामनो साइज नुदों आबैखौ नङा माथि बिबैखौनो गोसोथोखो ना माखो बाल बेलाय गियान लुसा ना मा जाखोलै कमेन्टखौ बारा मोजां सिनाया सफिट सलफिट मा लिरदों आं फराया बिनिखौ दिनैसो मोखां देखायबाय ब्रिसना आंनि भिडिअआवनो नुगासिनो नोंसोरो आंखौ हंलेले नाब्लेब्लेनो आरो लाइभआव मोखां नुनानै मा होनबावदों निउ फ्रेन्ड लोगो दंबा लोगो खालामदो फ्रेन्ड मौसुमि बिजों लोगो खालामदो सोमदोन जोहोलाव मेसेजआबो डिलीट जादोंहाय नै मेरे को कौन सपोर्ट नहीं किया है सब्सक्राइब करके दीजिए प्लीज और एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए नहीं तो क्या बोलता है मार खाएगा मोदो दे लोगो जादोनो सीधी विवेक पटेल हाय विवेक पटेल वेलकम मेरे एलबी में स्वागत है आपको और मेरे एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए समदन मौसुमि बि लोगो जादोनो दीदी लिंक करा दो मुझे को लिंक करना नहीं आता है जाम्बी हूँ मैं तोरा मुझे ये सब नहीं आता है आबै नों गसाइगावआव आबै आं गसाइगाव दंफैयो आबै सोरनियावहाय खोन्थाहरदो दे मखासि प्लिज काम मनखालि प्लिज काम कौन मनखालि रे मनखालि आया है क्या बिरबाय मिक्स हेलो आबो हेलो बिरबाय मिक्स ओमफ्राय नैबेलाय सोरथो रुपसिं फैबाय जोंहा इट्टा लाइन गाय दिले न किनु हब देशर अबस्था इटा लाइन गाय दिले एसामिस दालेलै आं बुजिया जाम्बिसो आङो I love you आबैनो love you too फिसौ 3 4 5 6 रुपसिं नों सोरलै बाजै आं नों सोरना गोमबोर खोन्थाहर आंखौ नै सिनायाखैनो जोंहा रुपसिङा गैया बाजै बिरबाय मिक्स हाय मा ओंख्रि जाना फैनायलै सनाफोर आगैमोन लोखिमोन जिरख'नायफोर दावदै गोमोफोर भिडिअनिफ्राय लाइभआव सिख्लासिन नुयो माथो आबै ओमफ्राय मोगथाङाव मा नुगोन लाइभआव सिख्लासिन नुनानै सोमदोन जोहोलाव नोंबो खालामदोनो सोमदोन जोहोलाव नोंखौ खालामबायनो मौसुमि बिया सोरगोआरि जि मंजिला हाय हमारी नाम मौसुमि लोगो जादोनो माबाजों सिडि फेमिलिजों लोगो जानोनो मौसुमि सोमदोन जोहोलाव मा होनदों मौसुमि बि लोगो खालामबायनो मौसुमि लोगो खालामदो देनो आरबिखौहाय लोगो खालामदोनो आरबि इन्टारटेनमेन्टखौ मौसुमि मोरै जाखो डिलिट मेसेज फैदों नै सेरबाबो जाया नै आं डिलिटखौ स्टाइल बाजाराव खाथियाव आबै स्टाइल बाजाराव खाथियाव सोरनाव स्टाइल बाजारावलाय मा दं बर'फोर बारा गैनायाना सारियालियावसो दं बर'फोरा लोगोनावहाय भारा थानाय आरबी भाई कितना आईडी है बोलो मंजिला के पास बहुत सारा आईडी है मतलब कितनी आईडी है मंजिला ये तो बताओ आरबी खालामबायथ'नो आरबी इन्टारटेनमेन्ट नोंखौ सापर्ट खालामबायनो कमेन्ट खालामना फै फार्स्ट भिडिअआव
मुसुमि नङाबा मोनथिया सोर सापर्ट खालामदों आरो नोंनियावहाय कमेन्ट हरनायफोरखौहाय बेनि सिङाव हाबै हाबै साबसक्राइब खालामना हरफिनजोब आरोना आं सिनायाखैसै नोंखौ आंखौ सिनायनाय नंथ'आ र' एसे उनाव सिनायगोन आरोना मौसुमि दान मौसुमि खालामबायनो बियो आंनि आबै सना बोरैबा हिन्जाव एनार आगै फैबाय जोंहा नै थेंक इउ एनार आगै लाइक दान थेंक इउ थेंक इउ थेंक इउ मंजिला 15 आईडी दं मंजिला 15 आईडी है आरबी के पास संगीता किचन आ गया है हाय लाइक डन कैसे हो आप मैं ठीक हूँ जी आप कैसे हैं थैंक यू लाइक करने के लिए मेरे एलबी में आने के लिए थैंक यू आं सोरनिबा लाइभआवसो फैफ्लांबाय नामाब्रा नोंगौबोना सोरनिबा लाइभआवसो फैफ्लांबायदां नोङो आंखौ ओंखायनो सिनायासै एनार जी कितना एनर्जी रिटर्न किया है क्या आप बोलो नो दों मौसुमि कमेन्ट खालामना दोनहरबायनो आं सिडिया होनदों आरो मंजिला आप भाई 4 आईडी से ज्वाइन कर लो भाई बोलो ज्वाइन करते हैं बोलो बोला है न्यू कम साथ साथ बोला है संगीता की साथ भी फ्रेंड हो जाइए एमएस बोधोफोर के आ गया है हमारे बीच में वेलकम वेलकम एमएस हाय आबसना हाय आगै वेलकम मा ओंख्रि जानानै फैनाय आगै प्लिज होनदों एनो आइए प्लीज बोला है मंजिला हाँ मैं कर दिया आपको हा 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 थैनोसै मिनिनानै मानो मिनिखो आं होननायखौ मिनिदों गुड नाइट बाजै सरगुरि फिसल गुड नाइट बाय बाय सुइट ड्रिम दा सिमाङाव लोगो हमहैगोन आं दसे रं नाम्बारसो जाबाय नामा औ रं नाम्बारसो जाबायथ' रुपसिं आगै राइट नाम्बार नागिरफिनदो दे नोंबा सोरनि लाइफआव फैनाय आरबि बाय बाद में ऑन मत कर ना प्लीज 4 आईडी से करती है बाद में ऑन मत कर 20 आईडी से बुलाया है संगीता के पास लाइफस्टाइल के पास 20 आईडी है इसने 20 आईडी से बुलाया है नों मंजुलि जानो आं मंजुलि नङा दे आङो गोमबोरनि बिबैसो मिथिबायना एनार्जी ओके मंजिला आइए अभी रिटर्न करता हूँ बोला है बिउटिफुल नुदों आब' दिनै नोंखौ थेंक इउ स' माच उफ मेंलायलायबाय नोंसिनि कमेन्ट फरायनानै दिनै जोबोद इन्टारेस्ट मोनदों आं आबैनो खि गोरानखौ लेंहरलाय खि गोरानखौ मामा गोमोरसिं खि गोरानखौ लेंहरलाय मानजिदां बेखौ दहायनिखौ खि गोरानखौ लेंना फै दे उनुखि लाइव भी आ गए हाय हाय वेलकाम उनुखि लाइव मेंख' आबै औ मेंख' सिथर जादों आंहा नै बेयावनो नै सिथरा नै दाख्लैना गाबाय नै बियो आरो बेयाव जाबावबाय नै जारलासो लाइक दोन मामा एनार आं गान खनदोंमोन दासो बावगारनाया होननाया बेखौ ओमफ्राय पस्ट होबाय आं रुपसिं नङा आं सिनायनो हामाराखै सै आंखौ सिनायाखै नोंनि गुगोल एकाउन्टाव खुलिनांगौ आंनि गुगोल एकाउन्ट मामाया जिमाइला आंनालाय जिमाइला नानिनाव दंखायोना र' दे नै जिमाइल नांगौलायनो आंनि जिमाइल
बेयाव नानिनियाव आंनि जिमेला दंखायोमोनथ' दा मेंख'आ नोम्बौआ आयै जाबाय थांग'जोबलायलायबायसो ब्लू द दीदी ओके जी मंजिला ब्लू दे दिया मैंने र'लै अबेसिम थांखोमोन दहाय नायखिनि खि गोरानखौ नागिरहैथां आङो उनु की लाइव क्या बोला है न्यू कम साथ साथ 10 आईडी से बोला है ब्लू द दीदी दीदिया आं आपलड होनाय मिउजिकआ आरे मिथिला नों होनाय ना बे होनाय सोर होनाय जायखिया खनदां उन्नो जी आइए प्लीज अभी रिटर्न करता हूँ बोला है अरबी ने मौसमी लाइक डान बा मानिबा मेंख'खौ उनथिं जायनिफ्राय खावब्ला गिख्रांलायबाय आंसो नंगौ मामा जिमाइल खुलि होफैदों आंनि जिमाइलखौ नांगौलायनो ओंखायनो खुलिनो होफैनाय आरोना ऑन थैंक यू ऑन रहने के लिए उन्नु जी आइए प्लीज बोला है दायो खोनासंनोसै गान आब' आरे फाफि मैस्रोमा मानो हरनाय आंखौलाय हा मा दाय मावदों नोंनिलाय हिहिहिनो जायाखैलै आङो जानला मोनलासो खनदों होनबाबो आङो फल'वार्स बारायथों होननानैहाय आङो हगारबाय दे गैयालै आब' खि गोराना अबेबा अबेयाव थैखो मामायालाय जोंहा निहा गैयाबो फैयाखै गैया उन्नु की लाइव आइए प्लीज उन्नु की लाइव आपको बुलाया है आरबी एंटरटेनमेंट ने आ जाइए मोगतां लोगो जादो जेबा गैला आंना दिनै आबै मा जाखो खारलांबाय गारजादों सोरजोंबा लाइन मारिदों बियो ओंखायनो गारजादों सोरजोंबा लाइन मारिदों बियो ओंखायनो गारजादों सोरजोंबा लाइन मारिखाथारदों नोङो ओंखायनो गारजादों सुथुरजिनो प्रतिभा जावैसो बा मालाया फैयाखै सुसुरजि बा मालाया फैयाखै मा मालाया फैयाखै नोंलाय फैदोंमोन नेहा सोनाया एमबि गैलानो दिनै न' आदा आरबी भाई आपकी वीडियो में चल रहा है 2 आईडी से ओ न्यू कम साथ बोला है मंजिला ओके बोला ओके सीडी सब क'क्राझाराव थांनाय गारबाय आंखौ दिनै क'क्राझाराव थांनायनि गारबाय आंखौ आबै क'क्राझारावलाय माथो रोनाव गैयामोन हा होनबाय नै माबाया मद'आ मानो मिनिखो मानो आरि सालमाया सादों आंना मोखां फांथेनोसै दे मोखां फांथेबायलाय आं 2 मिनट में 13 सेकेंड का वीडियो में कमेंट है गुवाहाटी सारियालियाव हिट जादों आब' नों खननाया नंगौ आंहा मोजांखौनो मोनाखै हाय बाजै शर्ट फिल्मखौ नायदो नायखाबायना आङो नोंसिनि शर्टखौहाय जेमार आंखौलाय लोगो खालामला मद' कि साथ बि फ्रेन्ड हजायो लोगोखौ नायदोंमोन आबै दों सानस'हायैनिखौसो खनदां 19 लाख गया उनकी लाइफ ऑन थैंक यू बाजै लाइक डन थैंक यू लाइक करने के लिए जेमर दाना दहाय कमेन्ट फरायस्लाबनो हायो दाना रावबो हराखै हास्लाबाखै रागा जोंनावजोंनो न'आव थाङासै आं थालांबाय आं लोगोनाव
ओमफ्राय नोंसिना माबा टेस्ट ओंखाम खांथेनोबो जायालै आयु ओमफ्राय नोंसिनि गामिनिखामोन जिजेबा नोंनिया सानि पिपि गेमिं हाय हाय वेलकाम वेलकाम आंजों फैनायखाय फांथे गारबाय मोखांखौ बिखुन जानो फांथे आखिसै होफिनबाय आं दे ओमफ्राय हेलो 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 सानी पीपी गेमिंग कैसे होती हूँ आप कैसे है लाखालाबो आं मानो बिखौ सिंगेलसो थानोसै आं लानांगौब्रा हार हार मदे जयश्री गामि खाथिनि आबै ऑन थैंक यू दीपाली दीदी आपको कितना आईडी बोलो दीदी आपकी कितनी आईडी है मेरा तो 10 आईडी है मेरे पास हाँ हिंदी बोलो हिंदी बोल रहा है क्या हो गया मेरे साथ 2 हो जाइए मतलब सब्सक्राइब करो मेरे चैनल को मैं भी करूंगी आपको रिटर्न सनी जी आइए प्लीज अभी रिटर्न कर दूंगा बोला है गाबोन सिउ बारदों आदा हरबायदि खोमसि फिल्मनि संखौ खन दे आब' आङो मिन्थिया अबेखौबा रोङा आङो उल्लुसो आं अनालै आंखौ फराया आंनिखौ फराया नै नोंनि कमेन्टआ सजाफैयाखै नै जोंहा जेने थेने सफैनो हाबाय जोंहा बिनानाव नेहा हेन मुसाहारिया गैया वेलकाम मा ओंख्रि जाना फैखो नेहा बन्द माया साइले सन्दर बन्दर माया गिले सुन्दर माया आसिब ने नाखियाबै हय रे हय आंना एमबि गैया माहायथो मोनबोखो दालाय दीदी 3 चेक कर देते फुल वॉश के साथ बोलो हाँ करके रखो मैं बाद में लाइव रखते ही आपको बैक करके देगा ठीक है मंजिला और मेन आईडी से कमेंट करके रखना नहीं तो भूल जाऊंगी मैं ठीक है एनआर हि होनदों बोरायनि सिमखौ सोना लादो दे थेंक इउ जेने थेने फैनायनि थाखाय आङो नोंखौ रायखांखादोंमोन दहायनो टेनसन जादोंमोन नोंनाव लाइभआव थांनो मोननाय नंला होनना नंगौ लाइक थेंक इउ मंजिला जि दीदी नो थाद दरखौ खेवना गालांबाय बे हासुदै मोनामलायो फायखानानिखौ आंना बुरै हिनजावखौसो लागोन सिख्ला हिनजावखौ लाया हिनजाव बुरियासो मावनाय दांनायाव आखा फाखा जायो ना आब' होनदों एन्सार गैथ'ला दे आज किया खाया ससुर जी मछली खाया है मछली और ब्रॉयलर भाजी है गारनांगौ गारगोन नांनाया दहाय नागाना औवा बाराखौ होननाया थेवबो गारा आंलाय देलाय नै फैसा थाइसे मोनबाय आं न' सोरनोबा नांगौबा थांखौ सोमनो बोराया सोना होआखैहाय न' आगै थेंक इउ मा थैबायलै लेवरानो मुसारि सिङाव हाबखाया बारा ओमफ्राय नों हासुनानै दै होआखै दै होदोंना होआखै हा मोनामफैजोब्बाय आंनि थाखाय हिनजावानो जोबबायगोन ना मा होनगोन आंलाय मानोसो दं खाथियाव लानानै फरायसै आंहा नुवा मेगनफ्रानो आदै सासेया माबा लेट्रिनखौ हाबनानै गासिबो खालामनानै गालांजोब्बाय लांदांनो
खालामलायनाय दै होआ मा होआ जारलासो सयथिबोनो बे भगबाना मा हासुलायबायलाय मेंख'आ हासुनानै ओरैनो दैखौनो होआखै फायखानायाव मोनामजोब्बाय रुमाव थानोनो हाला मानसि खारखो हाबा आयौ न'खौ गोदान नुफैदों दैसा ब्रह्म सोरनाव उन्दुदों जोंलाय अबेसिम थांखोमोन बोरो जारलासो सयथिबो बे बोराबना जारला सयथिबोनो हे भगबान मा हासुल हासुलि बेलायनो थाङैना दा नों लाइभखौ खालामबा सिमखौ सिरि सिरि सुखुमोनसै खावखोमादोंसो ओमफ्राय आबै बबाव दंनो न'आव आंहा एमबि गैयानो दीदी ट्रेसे करते हैं फॉलोस के साथ बोलो ओके ठीक है मैं बाद में करके करूँगी लाइव रखती मिनिबाय नै नारा बोरायनि सिमखौ सोना लादोनो टेनसन जादोंमोन बे थांजोब्बायना आसखिया थांबायथ' बेयो बोरैथो बेनो फैफिनबाय थाखो बाल खावब्ला जाया डॉक्टर कमल नमस्ते जी नमस्ते डॉक्टर कमल आयु मा जाबावगोन बे गुमै मेंख'जों हासुना दैबो होनो रोङा सोरबा हिनजाव गोरलैसो लोगो मोनखो ना माखो बेलायनो जानोबो हागौ मा थिग एसे सिखायदों र' बिदिखौनो एसे सिखायदों र' बिदिखौ होनदों फिसाजोआ आंना उन्दुलांबाय नै गन्थङा सबाय बिमा गोनाङा नै गन्थङाव सबाय बिमा दं हाय ब्रदि मा एसन कली हाय वेलकाम एसन कली कैसे अब मेथी को बे गुमिया गिक'थारबावसो औ खाना हो गया जी हाँ हो गया और आपका खाना हो गया नमस्कार ओइ मामा हरै दावलां बाबुनाव होख्रेमगोन नोङो दा जिंजों दावलांबाय आनजि थांद' आगैनाव होख्रेमो दावलां नोङो कैसे हो आप लाइक होबाय आबै थेंक इउ लाइक होनायनि थाखाय 26 लाइक जाबाय दे ऐसे नया प्लीज रिटर्न करती हूँ सामने आ जाओ जी आया था लेकिन अभी सो गया इसलिए बैक करके रखा है एसे थरला आब' फेसबुकआव कल्टं गाबफैबाथाय मबाइला सिख'खा दै सोरखौ लायो लानानै थांथोंहाय आंहा फिसा हौवा दंखायो हारसिङै जागोन नोंखौ लिंहरलायाखैना बा मालाय बिदिसो होनदों नों आंखौ लिंहरलायाखैना बा मालाय बिदिसो होनदों प्लिज अभी सो गया है मैं बाद में दिखाओ कैमरा के सामने आ जाएगी बाद में
प्रदीप एसे बिजिमोन मिन्थिखायो दा होनदों। नों मिन्थिखायो दा होनदों। गारनांगौ गारगोन आं हौवा बाराखौ होननाय जानोसै मोगथां। नोंसोरलाय माथो हिनजावफोरखौ मेरला हिनजावफोर एभेलेबेल आग्लायलायनाय होनो। ओंखायनो जोंबो गानखौनो थिग बानायखादों। बल'ना होनलायनाय आंलाय माबोरै मिथिनो एन होनदों। आबै मोनसे खोथा गोसो गोरबोजों मोजां मोनबाय नागारनोबा माबायदि मोनो आबै बिखा माबायदि मोनो आं खिथानि दै। नोंसोरथ' गोसोथोलायनायसो गोसोथोलायनायाव गासिबो माने एथ' रियास लानो नाङा गोसोथोलायनायखौ गोमबोरसिं मिथिबायना। हाबा जानायानो जुदि बेबायदि गारजायोबा बेबायदि थगायजायोबा माबायदि मोनो आं खिथानि। बिखाखौ दुब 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 हाव खोमा हाव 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 मोखां हाव हाव मोनगोन खोमा हाव हाव मोनगोन गोजांस्रिउ मोनबाय थागोन देहाखौ मिथिबाय। ओमफ्राय बिखाखौ बोरैबा सुखुवा सुखुवा खालाम खोलोम मोनगोन। बोरैबा गाबनो मोदैया ज्राम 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 फैबाय थागोन बेबायदि मोनो मिथिबाय दा थगायजाबा। औहाय बिदिनो गाना ओरैनो ओंखाराखै। औ नमस्ते बोला है। होमबा गारबा खबर हो लेवरा गुमै मेंख'खौ नायनि। मेंख'खौ नायनो बा मालाय प्रदिपा होनदों। अके आबै होनदों। नोंगौ आबै नोंगौ बिदिनो मोनदों। औ बिदिनो मोनो। दावलांदों मामा हरैहाय आगैनावल' होसिगोन दे। बिदिनो मोनो बिदिनो। नोंगुमै मेंख'आ नै मबाइल सेरगासिनो हारसिङै उन्दुनानै। ओमफ्राय नै फिसाफ्रा उन्दुजोब्बाय आंना। मुसारिखौलाय माथो बिदि खोख्लैना लाखो हा मिंख' मुसारिखौ मानो बिदि खोख्लैना लाखो। नों आयु माथो कमेन्टआ हा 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 नो दासो मोजां मोनबाय आंनो। फैनो मोननानै नो मन्जुलि बिखुनजो गदाय। ओमफ्राय नेहाया गिबि बिखुनजो बा मालायसो नेहाया होनदों। नै मालाय आथिं सोमावलायदों नै नोंगुमैया नुदों। उदै गेन्द्रा नुबाय। बोरायनि सिमखौ खावना नोंनि लाइफआव इन्जय खालामखानांगौ। टु आइरिस देन मन्जिला आंनि थाखायथ' हिनजावनि आंखाल गैया थेवबो बे हिनजावखौ बोरैबा मोजां मोनदोंमोन आबै होनदों। फिजिउनो हि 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 सोरखौ मोजां मोनो निहा होनदों हनै। सोरखौ दासो मोजां मोनखो निहा होनदों हनै। एस एस होनदों। इमरान हासान आरबि बाय 3 से कर दिया मंजिला भिलेज। अके होनदों अ माय गड माबायसा नुदों नोंखौ मोगथां हमनो हाया होनदों। गुड नाइट बाय बाय। नायदो गेन्द्राद्रा इयारफन सोलायबावदों खोमायाव मिथिबायना। मेंख'खौ गब्लाब्ला क्लास 10 आव फरायनाय बायदि नुदों नोंगौ। र' खाथियाव देखायनि आं नोंसोरनो नै टेबोल फांखा जालायलायदों आरो गोजौआवबो नै खाथियाव नाय नै लाजिलायदों मालाय नै लाजिलायथारो नै
हे गुमैनो लाजिलायथारदों मालाय ओमफ्राय आं मोनसे रुमाव फैबाय बाव फांखायानो जाया माने गानसो खननो गोसो जाबायलां बै दुखु गोनां जि आंनि रावबो लोगो गैया ब्यूटीफुल थैंक यू ब्यूटीफुल बोलने के लिए एंसोना उज्ज्वल आ गया है 27 लाइक नमस्कार बोला है थैंक यू न्यू कम 10 आईडी से उज्ज्वल के पास 10 आईडी है कौन उज्ज्वल के साथ फ्रेंड होना चाहती है फ्रेंड हो जाइए आरबी उज्ज्वल के साथ फ्रेंड हो जाइए पीजी वकी होनदों आं गान खनना खोन्थानि दे नोंनि गारनायनिखौ माबा गोमबोरसिं आयौ सालमाया बावबो जाबाय नामा बावबो सादों नै लान्थिबियाव आं गोजानाव थांनाया माबोरै हमनो मोननांगौ जाखो मंजिला त्रिसेदान गौतम गावदां सना मा ओंख्रि जानाय ओंख्रिया जाहैबाय आंनिया ना बिदै आरो ब्रयलार एवनाय नोंस्रालाय मारै दं आरो नोंहालाय दे कौन सना मंजलि आई हैव 30 आईडी उज्जवल के पास 30 आईडी है आरबी भाई 3 से कर दिया है फुल वॉश के साथ मंजिला मेरे को भी कर दीजिए मैं भी बैक करूंगी आपको सुस्मिता आ गया है कुकरे कौन सुस्मिता है एन फागली माँ ओंख्रि जानायनो न्यू कम 10 आईडी से बोला है दीदी आप 30 आईडी से कर दिया है ओके थैंक यू मैं बाद में करूंगी ठीक है मेन आईडी से कमेंट करके रखो फर्स्ट वीडियो पे दंलै गोदाव सोरावनो होनदों न्यू कम 10 आईडी से बुलाया है 10 आईडी के साथ ला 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 गौतम दङ नै नोंथां गामिनि आफांखंआव थिमा गोनां होननाय गानखौ खनदो दे आं रोङा खोनाफेरबावाखै आं जी दीदी कर दिया है ओ ठीक है थैंक यू न्यू कम 10 आईडी से उज्जवल के साथ फ्रेंड हो जाए मंजिला अरबी भाई आप 2 से किया है 3 से करो है ना अब हीरा सुना हीरा बाजोंगौमोन रुफा बा माबागौमोन होननायनि जानोसै आदै डायलगखौबो रोङाहाय आङो बारा बावगारनाया गोरलैमोनब्ला गाराङाबो जाया दाउखानिसो गा गा होननायनि आं बुंनाय नङा मारगौ आबै नों नंगौखौनो बुंदों आबै सों नैबे नोम्बैया बिदि मोनखांनाय मानसि मिथिबाय आं बुंनाया नंगौ मारगौ आबै आं नंगौखौनो बुंदों आबै नङा गारजाबा माबायदि मोनो नैबे नोम्बैनावसो नैबे नोम्बैनि बिखायावबो दुखु दं ओरैनोल' खुसि मिथिबाय मंजिला जी स्टार 3 लाइक 3 सब बोला है मंजिला नेहाबो गाबबाय हनै बावगारगौमोनदों बावगारनाया गोरलैमोनब्ला 5K जानाय आइडि दं आंनाव रंजा मोसा लागाव पियार लोगो खालामदो दे होनदों मंजिला जी बोले है एन फाग्लि नों र' होनदों सुस्मिताया मिनिदों हनै बिखाया सोगोन मानो बुना लादों सायाहाय मा आंनि खाथियावसो फरायसाहां मा जागारबायदों मेंबायहाय हाय सुस्मिता माबोरै होनदों नै दं माबोरै दं होनदों बाद में मत कर ना प्लीज भाई बाद में ऑन
मत करना प्लीज भाई बोला है आरबी लोगोखासो नों नायदो होनदों मंजिला सुस्मिताया मा बेदर थेदर हरलाजोबखो आंनोलाय मंजिला बोला है आपको पियार लोगो खालामदो दे आयौ मैसुम हरलाजोब्बाय आंखौ अबाव हरदोरा मैसुमालाय सोरबा रायखोमादोंदां नोंगौ आबै गावनि जिउनिख्रुइ सोरखौबा बांसिन मोजां मोनोबा बेखौ बावगारनो हानाया जोबोर गोब्राब औ आई एम फिलिं नट वेल आरबि कक्रेक होनदों हेंथा दाहो नों आंनि गोसोखौ होनदों ब्लु लादो दे बाजै अके आं मा थाबाय नोंनिसिम होननायसो जासिगोन नोंना मोजोमसे अननाय मोनैनि होननायनि आंनिखौबो फरायाना मंजुलिनो आं नुवाखै दे नुवाखै आङो उज्जवल मौसुमी की साथ फ्रेंड हो जाइए बेक करूंगी ये वन आईडी से अके मोजाङै थादे होनदों बाय बाय सोरखौ होनदों आयं फैनायखाय थांनोसै आयु आं फैनायखाय थांसैनो नों फैनायखाय थांसै नामानो दाउला होनदों आरबिखौहाय जि मोजां मोजां रायोहाय जोंना सुस्मिथाया जा मिनि ओंखारो आं इउ आर राइट गोमोरसिं सना होनदों आपेल हाय दीदी कहाँ से हो कैसे हो ओ ठीक हूँ आपेल जी आप कैसे है खाना बना हो गया क्या वन का टू साब न्यू कंटेनर से आपेल क्या सब्जी खाया है दीदी आज का सब्जी है मछली मछली है आब' हाबा जानोसैमोन जाथ'नांगौना जाथ'नाङा मा होनदों आब' हाबा जानोसैमोन जाथ'नांगौना जाथ'नाङा हाबा मानि बरबादि जासला हाबा जानाय मानि बरबादि मिथिबाय अपने आपको गुलाटी मारना हेलो डियर हेलो एम ब्लॉग न्यू कंटेंट आईडी से मंजिला आरबी भाई अब ना लिस्ट हमारी 4 आईडी था 1 से पहले ज्वाइन था और 3 से कर दिया है बोला है हाँ अब हाँ हम ठीक हो दीदी ओके खाना बना हो गया आपका क्या सब्जी खा के आया है गावदां आं थांनोसै दे बाय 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 गुथमागै गुड नाइट नो फ्रेंड नो सपोर्ट बोला है मैया आंना एमबि जोबना होदों ओइ मानसि गाबफैदों बिब' लादों माबायदि मानसि नुबाय आयौ सेब जालाबायबाय नै नो फ्रेंड नो सपोर्ट मैया आंनो एमबि जोबदोंमोन जेबो नङा दे आगै गोमोरसिम आगै नेहाया मा होनदों गोमोरसिं आगै आंनि जेरखौनाय बांसिन अनो होनदों फिसा गोनांबाथाय मा जायो गथ' जाथिजों मैया बेजोब्बाय उज्जवल बाय 4 से करते हैं बोलो होनो आई एम ईटिंग नाउ वाइट गेस खालो खालो ओनली मछली है आपका आज दीदी ओनली मछली नहीं है और ब्रॉयलर भाजी है गेमिं हाय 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 गथ' दानो थांसै
आगै होनदों मंजिला बुलाया है उज्जवल ने आपेल की खबर मंजिला ओके बाय बोला है हेलो एम ब्लॉग इंग्लिश वेयर आर यू ओ फ्रॉम प्लीज टेल मी बोला है मंजिला उज्जवल ने बुलाया है लाइक डन थैंक यू मंजिला उज्जवल ने बुलाया है आरबी एन्टारटेनमेन्टआवलाय खारबाय नामा जानो सायरि होनो सायरि होयो सायरि खोनासंग्रासो जाबाय आं दानो नट थेंक्स नट टेंशन है मोर एन टेंशन है मोर खबर आजि होनदों जाफुं बर' हाय बाहाय गोमोरसिं जाफुङाखै वेलकाम आंनि बेवहाय गोमोरसिं मानो भिडिअ लाबोला नों होनदों हनै लाबोला होनदों अजल भाई आपकी वीडियो जाफुं बर' गोदान लोगो दं नामा दंनायाथ' दंमोन थांजोबखो ना माखासे मानसिफोरा न्यू वीडियोफोर लाइक दिस मंजिला लोगो जादों मंजिला आपको जाफुं बर' ब्लॉग ने बुलाया है रावबो खबरखौनो लाला माथो आंखौलायनो नेहाया माथो मोगथांखौ खबर लाखियालै नेहा दुखु जादोंलै बिनिखायनो भिडिअ होनो हायाखै होनदों हाथासि समनि फाखनाव नै जाबाय नोंथाङा आइ एम फ्रम आसाम डिस्ट्रिक्ट उदालगुरि नाव आइ बिलं टु कार्बि आलं एकथां लोगो जादो आइ मेगथां नोंखौ लेंहरदों नै उज्जवल भाई आपकी वीडियो चल रहा है ओके मानी दुखु आगै गोमोरसिं न्यू वीडियो फॉर लाइक डन फॉर सब्सक्राइब बोला है गोमोरसिं लोगो जादो आइ गोमोरसिं जाफुंजों लोगो जादो बार हो नोंनि दुखुआ गोमोरसिं लोगो जादों उज्जवल भाई 4 मिनट का वीडियो दूसरी आईडी से चल रहा है ना हमको जाना है दीदी अगर ने बुलाया है हमको ठीक है देब्रा आंखौ बेखौ नुहुराखै चारा किसमि होननायसै जाफुं थिगसे मोजां लिसु जानो रोंखायो माथो होनदों जाफुंखौ लिसु जानायखौ नायदोंथ' आंबो दहाय दुखु जायाखैलै आबै गोसोखौसो बोरैबा मोनदों आबै होनदों बारा दुखु जानाङालै बार हो बान्दर मैया थांगोन सुन्दर मैया फैगोन देलायनो नाय एरखम नाय बाय मोगथां खोनथि मोगथां कार्बि आलं आइ नो सिस्टार होनदों ओ माय गॉड क्या किसमी बोल रहा है आप किसको अरे मैंने गान खनबाय रहा है गान मैंने मेथाइ रोजाबबाय किया है थेंक इउ भाई नायनायनि होनदों थेंक इउ भाई नायनायनि सोरखौ बाहाय नोंखोहाय होर बार्थडे you know okay good मोगथां by the way where are you from
अबेनिनो मोगथां नोङो माथो एक्टरा दंगासिनो मालाय बे रुमाव माबा हारसिङै आराम थान्दा टेबोल फांखा जालायनानै उन्दुगासिनो नै टेबोल फांखाया ओमफ्राय जोंहा इयाव उन्दुबाय नैबेयाव उन्दुबाय जोंहा मुसारियानो फोरलाब जागासिनो नै मुसारियानो बै गुमै नामा औ नों गुमै बियो एलाय मालाय मबाइल सेरगासिनो फेसबुकाव अनलाइन दङ एन्ड डार्लिं जि किया अन है रे जी किया एंड डार्लिं जी किया अन है रे अके वेलकाम जाफुं होनदों आपेल होनदों खोथियाव थांना प्रेंक खालामहै फ्रेट हैलै होनदों खाथियाव थांना फ्राद हैनो आई एम फ्रॉम उदालगुरी सिस्टर टेंशन लेने का नहीं है पंडित बानदोंमाया जायले सुंदरमाया आसिबो अके एनिभार्सारि लोगो जादो हा होनदों ब्लू ओके डेडिया ब्लू डेडिया हे नैसो गान खनबाय आं एनजी हम ओके जाना हे हा बे दाव नोंलाय मानो भिडिअ होथ'वाखै होनदों ओरैनोबाबो आंनि जिउआव नामा साथाम साब्रै सिख्लाफोरा फाग्लि खालामजाबाय बा मालाय होननायसो जाबायहाय नोंनाबो फ्रम उदालगुरि अके अन इउर भिलेज नेम मोगथां गामिनि नामा मा नामनो गुमै मेंखनि आफांखं खोरां थाम्फै बिमा बिरलांबाय थाम्फै बिमा बिरनाय नुदों मेंखनि खाथियाव मुसारि होथेदोंहाय नै जोंनि उन्दुग्रानिया आमिंख मुसारि सोङा नों रुको जारा आपेल हा खालाम एन मुसाहारि होनदों नायदो मुसारि सोंनाया नै थाम्फैया माबायदि हाबगान ओमफ्राय किया मेंको बोल रहा है दीदी किसको ये मेरा हस्बैंड है उसका नाम है मेंको का मतलब जानते हो मेंको का मतलब क्या बताऊं मैं तुमको मेंको का मतलब खावब्लाब्ला है मेंको का मतलब खावब्लाब्ला है होननायसो जानोसै जिएमआर लोगो जादोनो हायना आब' सनाखौ मानो लादो हायना आब' सनाखौ माथो लोगो मोनासै हा दा मानि होनदों माला आबै होनदों मिन्थिया रौता बर' बाजार सिस्टार होनदों अके जिएमआर दा नायगोन आं नटिफिकेसन फैखादों दहाय बेलेगाव थाबायना बेखायनो नायनाय जाथ'वाखै होनदों अके जिएमआर अके कमेन्ट हर जे होनदों आयु मा नाम जालायखो बिलाय प्रिन्सेस सानि इसानि
हाय प्रिंसेस, वेलकम वेलकम। मेरी एलबी में स्वागत है आपको। लाइक नहीं किया तो लाइक कीजिए मेरी एलबी को, और सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए, और बैक चाहिए तो कमेंट कर देना मेरे एलबी पे वीडियो में। खाओबला मीनिंग क्या है? नेहा, मैंगो का मतलब समझाओ उसको। एम ब्लग नायनानै कमेन्ट हरदे होनदों। उन्दुला नोङो, 10:30 जालांबाय। आंखौ लोगोफोरा बालु नङालै बाब्लु दाबायावसो लिंहरबावबायलै आबै, थांदो लोंहैदो। अके जिमार आब' बिबुथि आरो बिहुला आब'बो दंना होनदों। नै मालाय गान नायगासिनो फेसबुकआव, नै CIDसो नायदों, नै इयारफन सोलायलायदों खोमायाव। गासैबो नायहैलायदो लोगोफोर। आं लोङालै आबै, मानो लोङा जानांगौ। नै आंनि नामा नै। खावब्ला का मिनिं थिंथ'फाइ आपेल जि थिंथ्ल'फैनो। सासे हिनजावनि थाखाय जौ फाग्ला लाया आं। आबै नोंखागौना? हाबा जानायबा मोनसे खोथा, गोसथोनायसो जेबो नङा, गोसथोनाया जाखायो लालाय गारलाया। नों गारबा आं लागोन होननायसो। डेन्जार नाम मिनिं मोगथां होनदों। जौ लोंनाय माने न'निफ्राय होखार हरनाय आं आबै, हरखानाय आं। औ लोंनाङालै, बुरी आदत है दारू पीना, ठीक है। उज्जवल भाई फोर से कर दिया है, शायद उज्जवल चला गया है। दासो होनबाय नोङो। बिबि सानै दं। औ बि सानै दं होनदों। आं लोंखाया आब', लोंनाङा। क्या है? टिकटक क्या है नो? टिकटकखौ मोनथियाखै हनै मोगथां खिथाहरफिनदो। माबाया टिप्सो नांगौमोनहाय आंनो। नोंथांनो जाफुं कमेन्ट चेक नै सोलाबावबाय होनदों। सोंबावबाय सोंबावबायसो आरोबाव। सोंबावबाय। नै सोंबावबाय होनदों। माम्मि डेडि आइ लाभ इउ होनना हो मिनिंखौ। खिथानानै हो। नै आंहा सालमाइ जाजादों, नैबाव मोननैयाव जादों। सालमाइ जादों। एम ब्लग जी कैसे हो से दीदी होनो। गोजाङाखै, आंनो हाबनानै नायखांबाय।
बिफानि मान सनमाननि खोथा दं आबै। बोरैबा जुदि गाज्रि खोनाबाय होनबाथाय न'निफ्रायनो होखारहरजाबाय आं आबै। बेनिखायनो गियो आं आबै। जेनेबा नङा बेथ' बे ओमफ्राय नोङो मा बिदिखौ गावबागाव गोसो जानानैबो लोंनो नाङा आरोना गाज्रि माबासो बेफोरो। उज्जवल भाई आपका कमेंट नहीं मिला है। उज्जवल खुद बार बार मैसेज करता है, अभी सही टाइम पे मैसेज नहीं किया है। आई एम ऑल राइट एफेल। प्रिया दैमारी आगे फैबाय। हाय सिस्टार, गुड नाइट सिस्टार। वेलकाम मेरे एलबि में प्रिया आगै। मैया नों उन्दुलांदोंमोन नामा? औ उन्दुलांबायमोन आं मैया मोनायावहाय उन्दुलांबायमोन आङो। मा ओंख्रि जानायखि? ओंख्रिया ना बिदै आरो बयलार एवनायसो प्रिया आगै। नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय? वेरी ब्यूटीफुल एमजी। किसको बोला रे? जिला एम ब्लॉग रिटर्न किया है क्या बोलो? ए ए आइए टिकटॉक का मतलब मास्टर उर के बंग रहा है बोला है दीदी ने। आफेल जा मिनिखादों आं। माखौ? मैया आं उन्दुलांनायखौ? ओरैनोबाबो आं जौखौ मोजां मोनखाया आबै। बैसागुआवल' जौ गिसिखौ एसे लोङो आं आबै। आंबो बिदिनो। मुसारि शर्ट फिल्मखौ नायदोंना नायाखैनो? टु डेज एग' आइ रिटार्न टु इउ। आं जाला मेगना दसे उन्दुलांबाय आं। ओमफ्राय खयजन दंबावोमोनथाय आं बन्द' खालामबाय आङो ओमफ्राय। प्रिया दैमारि बोरो राजु सना फैयाखै नामा सिस्टार? फैयाखैथ' दिनै फैयाखै गैया। चेक इन इउर शर्ट भिडिअ अफ पिस। जेमार आगै एमबि जोबना होदों सानावबो होनदों। प्रडाक्सन प्रिया नोंबो नायहैदो शर्ट फिल्मखौ होनदों। प्रिया बहा मा खालामदों बेलाय? जानो मा खालामदों बेबा राजुआ? एनजी डन कर दिया है, चेक करो और रिटर्न भी प्लीज। नेहा नोंखौ मनजिलाया सापर्ट खालामबायनो। आं दा बोरायनि सिमावसो खावना लाइभआव जयेन जादोंनो। You had joined with me by watching short video that why I also returned to you by watching short video. मेगना जाथारला आंना। उन्दुनो ओंखारबाय नोंहाबो? उन्दुनो ओंखाराखै नामा आब'? ओंखारथ'वाखै दिनैहाय। थेंक इउ। नै बोलोगोराया फैफिनलायबाय जोंहा। बडि बिल्डार। गाव गावनि दुखुखौ शेयार खालामबा एसेबाबो रेजें मोनोना आबै? आंनावबो दा नों सोरजों शेयार खालामनानै गोसोखौ जोबोर मोजां मोनबाय आबै। औ मोनो नोंगौ। एन सिस्टार दान बोलाहाय थोर भिडिअ मोनसे थाम्बनेलखौ होनदों। थोर भिडिअ मोनसेनि
थामनेलखौ सोर बुंखोथाय एन सिस्टार रिटार्न एनार हाय उन्दै गिन्द्रि उन्दै गिन्द्रि उन्दै गिन्द्रि दांनायखौ मानो होनांगौ माने बुजियाखै आं मा होनदों सिदि जोंनिखौबो नायहैदो होनदों आब' दानो उन्दुयो होनदों एनाबो दानो उन्दुयो होनदों सिदि हेल' अके फ्रेन्ड आं थांथ'नोसैनो अके बाय बाय बिटावनि बडिखौ बिटखौनो मा होनना गिख्रंलायबाय बिदावनिखौ आब' दानो थांसैबो होनदों दानो थांसैनो एमब्लकआ ओमफ्राय आगै गोमबोरसिं सना मा जादों दिनै माबा गोसोखाङा गाबनो ओंखारदोंनो प्लिज वेट साम टाइम एमब्लक हेस होनदों डिलीट मेसेज किसने डिलीट मेसेज भेजा है थांनांसिगौमोनथ' होनदों जेमार नोङो कमेन्ट हराखैसो होनदों हरजायाखै आबै 2 बोसोरनि गथ'आनो मा गिफ्ट होयोबा मोजां जागोन आबै मा होनदों आबै 2 बोसोरनि गथ'आनो मा गिफ्ट होयोबा मोजां जागोन आबै मा होननाय जाखो बुजियासै आं आबै 2 बोसोरनि गथ'आनो मा गिफ्ट होयोबा मोजां 2 बोसोरनि गथ'नो मा गिफ्ट होयोबा मोजां जागोन होनदोंना नों स्कुल बेग आरो नङाबा ABCD लेखा बायनानै हो ABCDनि लेखा खेला गेलेग्राया बे ABCD खेला गेलेग्राया बेखौ आब' जेबो नङालै आब' होनदों एन सना बहा दङ खि होनदों हनै एनार सना होनदों आयु कमेन्टआ खारग'लांजोब्बाय आंनिया जे मारांखौबो खालामाखैबा खालामहैदो भिडिअ नायनानै लेखा फरायाखै दाबो फरायाखैबाबो हैब्रा जाहाथे रोंनायनि बेखौ 3 साराय 3आवनो सोगोनथ' नों गथ'फ्राथ' एसे एनै रोङाना प्रिया सना आं मबाइल सिङावनो दङ आब' मन्जुलिनि लाइभआव नायगासिनो होनदों नोंथां बै मुसारिखौ नायहरलाय आब' एसे थाम्फै हाबजोब्बाय अबस्था गैया मुसारिया नै थाम्फै हाबखो ना माखो जि रोमै गोसोखाङो बै समखौ गनायजायाबा होनदों अके दे दसे थाथ'नोसै होनबालाय होनदों जोंहा एमा गैया एनार नंगौना सना होनदों मामाया मनजिला एनजि रिटार्न प्लिज होनदों जागोन आबौ बे गेलेग्राखौनो आं आबै होनदों ABCD गेलेग्रा प्रिया सना होनदों
तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है कि यह क्या खबर। हाँ मगर ये तो गान लग रहा है। वेलकम इलोन। ए हमारखौ दों बे थाम्फै मोगथांनो। औ हाबखाबाय थाम्फैया। बावदोंसो आंबो नोंसिनाव थाम्फैया माथामल'सो बुंदोंमोन नामा। आयदै माथामल'खा जोंनाव थाम्फैया। एनारसना मा ओंख्रि जानाय जि बुंदों। रिटार्न एमाबो दसे थाथ'बावदो होनदों। गोमोरसिं आगै दुखु गोनां होनदों। फुलवस्की आबि करो प्लिज होनदों। प्रियासना ओंख्रिया बारा गैया बोरमा बेदरसो। बा ओंख्रि गैबानो बोरमा बेदर मोननानै। दं नोंसिनि कमेन्ट नायगासिनो। खयथा जाखो उन्दुनो ओंखारहांलायबाय आंहा नै मेगना दा थेन्थ'लाबायलायगोन। आगै गोमसिं नों गोमजोरखौ सिनायो नामा होनदों। अके दिदि ब्लुल बाय बाय। अके उन्दुनो ओंखारजेनलायबाय मेगना आंना। नेहा साइलेन्ट प्लिज होनदों। दिस मबाइल मोगथां नोंहाबो चेनेल खुलिदो होनदों। मोगथाङा खुलिखागोन। एनार आंबो जागौमोन होनदों। संसार दैमारि हेल' संसार। हेलौ वेलकाम। आंबो उन्दुनोसै सिस्टार सना दे उन्दुदो दे। निउ काम साथ नायदिसे उन्दुगेलायनो बोलाय सिरि कमेन्ट हरा ना दोनदों। लाइक दोन। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। आरे नाब सुबुं माहारिनि जिउआ दुखु दाहाजोंनो उजिफबनायखा। बेबायदिनो दुखु दाहाखौ सहायनो हानांगोन अब्लासो गोजोन फैगोन होनदों। आब' मन्जुलिनि गान रोजाबनायखौ थिखोना गोसो होना खोनासंना फैबाय आं। नोंगौ जायालै आगै आंना गाराङानो उदाया। जिमार एक्सुलि नोंसोरनि चेनेलनि अनारा सोर होनदों। साथामबो बिसिना साथामबो। आयै मबाइलखौनो लक मारिफ्लांदों। निउ काम बेक टु बेक संसार दैमारिजों सोर लोगो जायो। लोगो जादों जि मार कमेन्ट हरखाबाय आंनो। एनार बिफा सना ओंखारबाय आं बाय होनदों। हाय संसारनो सिदिया दे उन्दुदो प्रिया सना होनदों। आं चेनेल खुलिबा औवा बिफां सायाव गाखोनासो लाइभ होगोन आं। सिडि फेमिलि हेल' बुलु संसार जोबोदो आयु फिनसो मारिफ्लांबाय आं। फाग्लिसोहाय आंबो। हरबाय माने मेसेजआलाय डिलिट जाफैबाय जोबखो आल। एम ब्लग जेमारा गासैनिबो थाखाय थेवबो आं दा सानडे कन्ट्रल खालामबाय दं होनदों। सिस्टार आं नोंनि रोजाबनायखौ
नुगाखै प्लिज दे खोन्थाहर मायाव रोजाबनाय नों? स्टार मेकाराव रोजाबलाबायदोंहाय आङो स्टार मेकाराव। मन्जुलि ब्रह्म MA हारि नामाहाय एम ब्लग जे मारा गासैनिबो थाखाय बेखौ फरायखांखाबायथ'। न्यू काम थे दिसे ओ संसार मेरे साथ एक्सचेंज किया था ना नहीं? एक्सचेंज नहीं किया तो मेरे को भी सपोर्ट कर देना। मैं भी करूंगी। उन्दुनो ओंखारलायबाय खोमा बेखायनो लक खालामफ्लांदों। गोमोरसिं आरो मोगथां थांबाय नामा होनदों। एनार बहा मोजां रोजाबदों बे मेथाइखौ सिस्टारा? आं बिदिखौ रोङालै जेबो। एनार खिथाहरदो आगै। नाथाय जाय सुग्रा थैनो जों खारा बे सुबुं नाथाय जाय सुबुङा थैथो जों खारा बे सुबुंनाव जेब्लाबो सुखुवाखैयो नाथाय जाय सुबुङा सैथोजों खारो बे जेब्लायबो दुखुजों सोलिनांगौ। आङो होनखायो जाय मानसिखौहाय सासे हौवाया सासे हिनजावखौ ट्रुलाभ मोजां मोनोबा बे हिनजावा मालाबाबो ट्रुलाभ मोजां मोना बे हौवाखौ आं गेरेन्थि होखायो आरोना। आरो हिनजावा जुदि हौवाखौ ट्रुलाभ मोजां मोनोबा हौवाया बेखौ ट्रुलाभ मोजां मोना। मिन्थिबाय? उल्था जेनेब्ला उल्था जायो आरोना। नों बेखौ गावनिफ्राय बांसिन मोजां मोनोबा नों जायखौ मोजां मोनदों बे मानसिया खर' देरो। मिन्थिबायना? ओंखायनो गावखौनो गाव इम्परटेन्ट खालामना लानांगौ। मालायखौ मालाबाबो इम्परटेन्ट होनाङा। मिन्थिबायना? थाङाखै एम ब्लग सना होनदों प्रिया। स्टार मेकारनि लिंक हर सिस्टार प्लिज। नोंना फेसबुकआ मा नाम? फेसबुकाव हरगोन आङो। मामा फेसबुकनि नामखौ खिथाहरदो। एम ब्लगआव थाङाखै होनदों बे जाबाय। प्रिया स्टार मेकाराव रोजाबदों होनदों। आब' सना होनदों। सिडि फेमिलि साबसक्राइब खालामबाय नोंखौ आंखौबो खालामफिनदो। लोगो जादो आंजों संसार होनदों। एनार दे वाट्सएपआव लिंहर दानो होनदों। एनार वाट्सएपआव लिंहरनो प्रियानियाव। ओमफ्राय गोमबोरसिं आगै राव गैला बुंनो होनदों। आंनो लिरदों स्क्रिप्टखौ होनदों। गोमोरसिं आगै नों गोमजोरखौ सिनायो नामा होनदों। गोमजोरखौ सिनायो नामानो? हरनि सना होनदों। प्रिया हरनि सना होनदों। हरनि सना एनार प्लिज खोन्थाहरना दानो सना होनदों। सिडि लोगो खालामबाय आब' होनदों। अके जेमार होनदों। राइट मन्जुलि सना होनदों। गोमजोरखौ आं सिनाया आब' होनदों। सिडि संसार खालामगोन दे होनदों। एम बर' नोंबो गोसो दंना गैया होनदों। एम ब्लग एनार दानो हर दे खोनासंनि सिस्टारनि आंबो बेजों रोजाबफानो हायो खोमानो। आंना गाराङा उदायथारालै एखे बकबास खाजोर स्टार गाराङा। अके सिडि होनदों। दे जेबो नङानो। बोरो गोरोन्थि कागजआलाय गोरोन्थि होनो हायोब्ला होनदों। बोरो गेरेन्थि कागज लागे आंनो फुड गेरेन्थि। ओइ रावनिबो 10/5 आइडि गैया नामा? आंनाव दङ संसार। आंनाव 10 आइडि दङ आंजों एक्सचेन्ज खालामनोबा। नों आंखौ सिनायो सानदोंमोन सिगाङाव एम एन ब्रह्म
नि लाइभआव फैबाय थायोमोन आं बेखायनो होनदों। अनजु आब' लाइभ फैयाखै दिनै होनदों। सोरखौ अनजु होनखोहाय? भगबान जाने अनजु गैयाबाव। आंना न'आनो गोजानथार। नंबालाय गोसो दंमोन होनदों। सिस्टार नोंनि स्टार मेकारनि लिंकखौ बिहरदों आं। अके आंनाव नोंनि नाम्बार गैया आरो एनारनाव आंनि नाम्बार दंखायो। एमब्लब लोगो जादोनो प्रिया हरबाय वाट्सआपावनो। आं बाय बाय होननोसै खोमा मन्जुलि सना दे उन्दुदो सना दे। मोजांबालाय मा जानो गोसो दंबा कल खालाम। एनार सना दे जिउ मोनबाय होनदों। र' नेहा होनदों। ब्लुखौलाय दसे र' होबाय। अके नाम्बार गैयाना होनदों। ओइ मन्जुलि आब' गाबोन हरसै लासै दे गाबोन हरदो दे। सिस्टार नों आंनि फल' खालामहर दा स्टार मेकाराव सनाखि अके दे नों फल' खालामहरनानै दोन आं दा बेक फल' होफिनगोन आरोना। मा दं नामा बेनाव मोनगोन होनदों। मा दं नामा बेनाव मोनगोन। नोंसोर साथामना अनारा साथामजों रायज्लायग्रो। गाबोन कल खालामगोन आं मन्जुलि सना दे। अके आं सोंगोन र' गाबोन दा हर जाबायना डिस्टार्ब खालामला। अके सोरखौ होनखोथाय जायखिया अके होनबाय आं। आंनि आरबि इउटुब चेनेलाव आंनि नाम्बार दं। निउ काम सात संगीता सबके पास तो 10 आईडी है ना। संसार की पास भी 10 आईडी है फ्रेंड हो जाए। आं फल' खालामबाय सना दे थेंक इउ आं बेक फल' खालामफिनगोन। आं 10 से बाय। मेसेजआ मा डिलिट जाला जोबदोंलै आंनियालाय। गोबां राव दं आंनाव बुंनानै फोजोबनो हाया आबैनो। रावाथ' दं होनबाबो खुगायासो गेवा दा। मेसेजआ डिलिटसो फैदों दे। थाथ' दे सना दे बाय दे। ब्लु बोखारदों आंबो नै सोरनिखौबा। आखाइ हमैनो दा मोसादों
जिंगा बैसोम गोसो थोबलाङो निक्की ब्लग हाय आब' हाय वेलकाम निक्की ब्लग मा ओंख्रि जाना फैखो निक्की आगै निक्की बाजै मा खबर होनदों सर्ट फिल्मखौ नायाखै माथो होनदों जोंहा दालि आरो बेदर नोंस्रालाय जोंहा ना आरो माबासो दानिनो दाउ बयलार लाबोदों नालाय दाउ बयलार एवनाय आंनि जिउनि हास्थायनाय लामायाव गोबां दैमा गाथोनाव टेग खालामगोन आं नाम्बारखौ जेएमआर होनदों आगैमोन उन्दुनो ओंखारबाय लांजिनो अके मेंदों मोजां नायनानै फराय आबै आं उन्दुनो ओंखारबाय मेगना जाला मोजां आंना गोरबा नायदों आं मैयानो सर्ट भिडिअ गग'नो एम ए जाबाय थाखो एम गथ' नोंसोरलाय होनदों मा जाबाय थाखो होनदों उन्दुनो ओंखारबाय आं गुड नाइट बाय बाय आं दोननोसै दे सनाफोर नोगोर उन्दुनो ओंखारबाय आङो मेगना खेवबाबो जाला बाय बाय सोरबा बाय नुदो दे सासे थै बायलै दे होनबालाय उन्दुदो आब' आंबो ओंखाम जानोसै उन्दुदो दे बाय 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 नोगोर उन्दुनो ओंखारबाय आं बाय